बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों मैया थांनाय 29 एप्रिल अदेबानि बृहस्पतिबार खालि गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि जाउनाव नखरसेनिनो बिमा बिफाजों लोगोसे 4 खुदियाफोरा अबथिरायै रुंसारि जानो गोनां जादों। बे गिख्रंथाव जाथाया जादों सोनाब दिल्लीनि कापसेरा होननाय मोनसे जायगायाव। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हरनि समाव उन्दुनानै थानाय हालोदावनो 37 बोसोर बैसोनि बिफा, 35 बोसोर बैसोनि बिमाजों लोगोसे 16 आरो 12 बोसोर बैसोनि फिसाजो आरो 8 बोसोर आरो 3 दाननि उन्दै खुदियाया रुंसारि जानो गोनां जायो। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिस आरो अर खोमोरग्रा हान्जानि जवानफोरा जाथायथिलियाव नुजाथि हैदोंमोनब्लाबो बे अरनिफ्राय सासेबो सुबुंखौ गोथाङै रैखा खालामनो हायाखैमोन। पुलिस बिफाननिफ्राय मिन्थिहोनाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथाया हरनि 12:30 रिंगासो समाव जादोंमोन होननानै बुंथिदों। नैथियाव आसामाव गिबि खेब महाजोतनि सरकार जागोन बियो रोखा। नाथाय सोरखारा कर'ना भाइरासखौ बिथा खालामनानै नाइट कारफिउ होनायासो बिपिएफनि खहा लाबोगोन नामा साननो गोनां। बे बाथ्राखौ 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ मैया थांनाय बृहस्पतिबार खालि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि मोनाबिलि समाव कर'ना भाइरासनि थाखाय नाइट कारफिउ होनाया मोनसे राजखान्थियारि खैसार होननानै। मानोना बिजेपि बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय खोमसिनि खाबु लानानै इभिएमखौ सोलायनो खैसार खालामदों होननानै बिथाङा बुंथियो। थांनाय बिसायख'थिनि भट सोनाय आगोल सानावबो आसामनि गोहोगोरा मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ फेजेननो थाखाय गोबां खैसार खालामदोंमोन होननानैबो बुंथियो। आरोबाव बिथाङा बुंबावो दि मोनाबिलि समाव नाइट कारफिउ होनाया कर'ना भाइरासखौ होबथानो हाया। सुबुंफोरा सांग्रां थायोब्लासो कर'ना भाइरासनिफ्राय उदां जानो हागोन होननानै बुंथियो। लोगोसे भट साननायनि माखासे सानल' सिगां खोमसि समावसो कारफिउ होनाया जेबो मुलाम्फा गैया होननानै गोख्रों रावजों सोंखारियो। आरो बिथाङा बुंबावो दि आसामाव ड हिमन्त बिश्व शर्मानि राजखान्थिया गोरोन्थिनि थाखायनो बिजेपिआ जेननाया रोखा होननानैबो बुंथियो। थामथियाव भारत हादरनि कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर बोनानै आमेरिका सोरखारा भारत हादरनि नोगोरारिफोरखौ हादरावनो थानो खावलायदों। आमेरिका सोरखारा भारत दावबायनायखौ बन्द खालामनायजों लोगोसे नोगोरारिफोरखौ बे समाव भारतआव थानानै रैखाथियै थानोबो खावलायदों। दावबाय बिफाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला भारत आरो आमेरिका हादराव थोंजों गं 14 सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामग्रा फ्लाइट दंमोन। दा बेफोर फ्लाइटफोरखौ बन्द खालामनानै दोनथ'नाय जाबाय। गुबुन फारसेथिं अस्ट्रेलिया हादराबो बे सप्तानि गेजेरावनो भारत हादरनिफ्राय दावबायनायखौ बन्द खालामनायजों लोगोसे नोगोरारिफोरखौ जायगायावनो थानो बिथोन होदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।